नै उन्दुनो मोनाखै सब दै लोमजोब्बाय आरोना मालायफोरनिथिंसो बिराद खोनायोमोन आरोना दै लोमनाय दा जोंनिथिं दै लोमजोब्बाय नै न'थिंनो सेस थांजोबखाबाय सेसखाहाय सबबो सेस जेनेबा हा ayo di dahar आरो ha ini masih pura loमजोबखाबाय नुखालालै दसजोंबो सेस गामियानो लोमजोबबाय सर जोंफोरनिया न'आ थांनोल'सो बाखि लोमजोबखाबाय न'आबो हेल' एभ्रिवान गासिबो खुलुमबाय आरोना नोंथांमोननि भुटान भिडिअ गासिबो नायनो थाबाय स' दिनै एफा ब्लग खालामदों आरोना थ' ब्रास खालामाखै आरोना पुरा दैखौ नायनो फैदों आरोना आङो जोंनिया माने न' खाथियावनो दैसा दंलायरे अरुणाचलनिफ्राय आरो भुटाननिफ्राय फैनाय दै अरुणाचलनि दैयाबो एसे गिदिरानोमोन ओमफ्राय भुटाननि दैया ओरैबायदि गिदिर फैबाय गिदिर फैनानै पुरा न' स' लोमजोबखाबाय आरोना जोंनिया माने पुरा गामियानो दै बिदि जादों आरोना थ' हरसे उन्दुनो मोनाखै ओरैबायदि मेगन मोदै गावबा गाव माने गावखौसो बासायनो ना माल माथासो रोगानो बेफोरबायदि ओरैबायदि जाखाबाय आरोना सिसि बासायनो ना डकुमेन्टसफोरखौसो लाना खारनो ना माल माथा रोगानो ना मोसौ बोरमा अमाफोरखौ लाना खारनो बेबायदि जाखाबाय आरोना थ' ओरैबायदि प्रब्लेम गोग्लैदों आरोना जोङो हरनि 10ता जाबायमोन आरोना थ' बेबायदि जानाया हरनि 10ता अकस्मात बिदिनो अखा फैबाय थादोंमोन हरनि 10ताबाथाय ओरैबायदि गिदिर फैबाय दैया न' स' ओरैबायदि गोजौमोन जोंनियाथ' ओमफ्राय बिदिनो ओरैबायदि माने मानखोबाय आरोना दैया ओमफ्राय मानखोना पुरा गामियानो माबाजोब्बाय आरोना थ' दायोबो न'नि सेख्लायावथ' आन्थुसे फेन्दासे मोनहां बिदि जादों होनना दैया जि गिदिरहाय न' रुमफोरावथ' पुरा हाबजोबखाबाय हाबनानैथ' थानो हाया बिदि जाजोब्बाय आरोना न'आवनो थानो गिनाय बिदि दायोबो दैयानो रानजोबाखै एसेल'सो रानदों ओमफ्राय अखाबो गाराखै दाहालागै अखा गाराबाथ' बेबायदिबा आरो दैया बिदिनो फैफिनगोन आरोना थ' भुटाननि दैया ओरैबायदि गिदिर फैखादों आरोना दायो नायदो जोङो सिखारनानै माने हरसे उन्दुनो मोनखायाखै मेगन मोदै आरोना बेखौनो नोंथांमोन आं ससे क्लिप्स आं माने शेयार खालामनो होनानै भिडिअखौहाय खालामनो होदों मोनावथ' भिडिअबो खालामनो हायासै आङो मानो होनबा गावखौसो बासायनो ना माल माथा बासायनो माला खार'नो मोनगोन बिदि एकदम माने जानानै आरोना न'आवनो ओरैबायदि सौ थांनानै गारिसो लाना खारनो ना बेबायदि जानानै माने भिडिअबो आं जेबो लायासै होननानै गिनानैहाय आं दायो सानावनो जेसे हायो नोंथांमोन आं शेयार खालामनो सानदों आरोना दाबो ओरैबायदि लोमजोबनानै दङ आरोना दाबो रानाखै नायलांबाय थादों दायोनो सब पुरा दैया न'आव हाबजोबखाबाय आरोना दसेक्ला माने दैसानिफ्राय डाइरेक्ट न'थिं फैखाबाय आरोना लामायानो न'थिंसो लामा लाजोब्बाय आरोना पुरा लोमजोब्बाय ओंखाम संग्रा उन्दुग्रा सब लोमजोबनानै रुमाव हाबजोब्बाय आरोना दैया ओरैबायदि जोंथ' गिनानै ओरैबायदि नामा खारनबाय आरोना जेबो माल माथा जेबो आवथायनो हायाखै ओरैबायदि खारनजोबनांबाय मानसिदों डकुमेन्टस आरि लाना बिदिनो खारबाय आरोना ओमफ्राय दायो गुबुनफ्रा नै नायफैदोंमोन भिडिअ खालामदोंमोन जोंथ' भिडिअखौनो खालामनो हाला आरोना गिनानै मानानै दैखौनो नुनानै हरनि टाइमाव आरो ओरैबायदि बेफोरबायदि दै लोमना होबाथ' जायबाबो गियो बेखायनो ओरैबायदि नामा खारनानै ओमफ्राय गुबुना भिडिअ लादों आरोना थ' बेखौनो ससे क्लिप्स नोंथांमोन आं शेयार खालामदों जेबो बुस्थु लानानै खारनो हायाखै आरोना मानसिल'सो खारनो हादों पुरा न'आनो बुखारलांनो एसेल'सो थाबाय माने नै सिसि ब्लक लामाया आंग्राजुलिनि सिसि ब्लक लामाया नुबिला न' खाथिनिया नै बिजों थाइग्र'ला दैया हायजोब्बाय नै सुइस गेट बनायनाय बिसोर लोमसारबोजोब्बाय नै सुइस गेट गोथाव बनायासै ना नै सेस जाजोब्बाय हराव नायहैनो नामायदों जों र' मा जादों मा जादों ini harus dilemzubkan ini ya aja lagi lagi terus nuan belum sebenarnya lah untuk nunggu dan boleh teman boleh hanggang seman proses udah bikin saya punya bari anak sob
लोमजोबखाबाय आरोना ओरैबायदि गोदोथारमोन बिदिनो सब मानो दै दंजोबखादों आरोना मानखोजोबखादों बेफोरखौ सब मानखोनानै दंजोबखादों दै जाजोबखादों आरोना एफा गोजौखौनो मानखोजोबनो हादों आरोना नैबे दैया ओरैबायदि खाथ्रा फैखाबाय सब लोमजोबखादों आरो फुरा थांबायसो जाखाबाय दलं बनायबाय थानाया फुरा दै मेचिनफोरानो थांजोबखाबाय आरोना ओरैबायदि मानखोखादों आरोना नै इथिंबो ओरैबायदि जाखादों फुरा दै मेचिनानो लोमजोबखाबाय इथिंनिफ्राय मोनसे दै हायनायाथ' बैथिंनिफ्राय फैनाय आरोना ओरैबायदि गाज्रि दैया ओंखारबाय फुरा न'आनो लोमजोबखादों दाबो नै दैयानो रानजोबाखै आरोना ओरैबायदि लोमजोबखाबाय दायो बेसेबां दं आरोना नैबेखिनियावहाय फुरा लोमजोबखादों आरोना ओमफ्राय आंहा बैथिं अमा दंमोन आरोना अमा दंखोना माखो नायनोबो मोनाखै फुरा न'आनो लोमजोबखाबाय आरोना लोमजोबबाय बोरमायाबो नै एसेल'सो थाखासै बोरमानि न'खौ लोमनो थाखाय बिथिंबो सब लोमजोबखाबाय फुरा लोमखादों आरोना न'आनो अबस्था गैखाला फुरा लामायानो माने दैसासो जाजोबखादोंमोन आरोना न'आव दायो देखायगोन नै दैसायावहाय बुखारबोनाय गन गिदिर गिदिर आरोना नै बेफोरबायदि ओमफ्राय नै इथिंथ' सब दैसा जाजोबखाबायमोन आरोना बोहैबोजोबखाबाय ओरैबायदि गोजौखौनो मानखोबोदों आरोना आसरित नै सब मैला लाखिजोबबाय फुरा बेयो दै लोमजोबखादों आरोना नै बेखिनिया सब दै लोमदों आरोना बेखिनियाव नै दैसानि दाखोरा ओरैबायदि आंथुसो जाजोबदों आरोना जोंहा नै बेखिनियावनो दैया थ' बिथिं गय जागायना दोन्दोंमोन फुरा लोमजोबखाबाय आरोना लोमजोबनानैबो नै बेसे दङ आरोना ओमफ्राय सब आंथुसो जादों ओमफ्राय जोंहा नै बेवहाय दै आनजावोमोन बासन बाथि आनजावोमोन बासनफोरानो हनै खिरखा ओमफ्राय मा दंमोन उनाव दै रानबासो मोनसिगोन नागिरनानैहाय नै सब लोमजोबसाबाय आरोना न'आनो दायोथ' जेबो नंलासो जोंहा न'आव बाहायबाय थाग्राफ्रानो नै बिथिं बुखारना दोनजोबो गावखौना माखौ मिथिलालै सब जखनिफ्राय लाना बे लामायाथ' फुरा दै साखासोमोन आरोना सब लोमजोबखानायनि बेवहाय आसरित खाथ्रा देरथारोलै बेथिंबो बिस्रा न'आबो सब लोमजोबनानै फुरा दै जाजोबखानाय हाग्राफ्रा माने दै बोहैनाया लेमना थाजोबखादों आरोना बारियावबो हाबजोबखादों बिदिनो ओरैबायदि खाथ्रा दै फैखानाय ओरैबायदि जेंसि नायना दंमोन आरोना बिथिंबो नै बिथिंनिफ्राय फैनायानो मानखोजोबदों जोंनि न'आव बे आबै नाहनावबो ओरैबायदि दै जाबोजोबदों ओंखाम इसिंफोरावनो हाबजोबखादों आरोना ओइ न'आवहाय खामानि मावग्राफोर दंमोन आरोना सानै बिसोरबो जेन थेनसो माने बासिदों आरोना लांफैनायखाय सिखानोबो रोङाखैमोन आरोना थ' जों गामिनियासो माने लांफैनानै बिसोरो बिदि खारनो रोंदों आरोना सेख्लायावनो नै बेसेबां दै जाबोला बोरै जागोनलै मियावराव भिडिअ खालामनो ना गावगायासो खारनो जाजोब्बाय नै मियावराव बुखार जाजोबनानै माल माथायानो दै लोमजोबनानै दासो नामाय आरो नामाय आरो सब बुखारलांजोब्बायसो सानना न'आ जेन तेन बासिबाय आरोना लोमजोबनानैबो माने बुखारलांनो थाखाय आरोना ओमफ्राय नै माल माथाफ्रा बुखारना दंजोबो आरोना दै दोङो ना माने अखबाखो खेव दा बेफोरखौनो बुथुम बुथा माल माथा बारि बारि मालायनि बारि बारि नामायाबा मा उपायबाव माहा बुखारलांखो माहा माखासे मालफोरखौथ' मोनखाला थोरसि बासन बाथिफोरा फुरा सानखाबायमोनलां न'आनो बुखारलांबाय होननानै मियाबा मालसो रोगानो ना गाव गायसो खारनो जाखादो थ' दायो नै दखानाव फैलायबाय आरोना मानसियानो गैखाया आरोना थ' दायो न'निफ्रायहाय दखानाव फैबाय आरोना स' न'आव ओरैबायदि दै लोमजोबनानै जायगाफोरा ओरैबायदि गाज्रि जाजोब्बायमोन आरोना थ' साफा सुफा खालामनानै दिनैथ' खनसेयावनो जाजोबखाया साफायाबो दैया माने मोजाङै रानजोबाखैना दंबावो थ'
दखान होआबाबोथ' जाया बेखायनो न'खौ गारबोनानैब्लाबो दखानाव फैलायबाय आरोना दायो दखानावनो दङ ओरैबायदि सिरिखा आरोना मानसि गैया ओरैबायदि गिदिर फैखाबाय आरोना मैया हरावहाय दैया माने आं मोजांबो माने भिडिअखौ लानो हायासै माने हरावथ' आरो खारनोसो ना मानोसो बिदि जानानै आं भिडिअखौनो लास्रायासै आरोना थ' गुबुनफ्रा लानाय ससे क्लिप्स दं आरोना थ' बेखौनो नोंथांमोन आं शेयार खालामगोन आरोना बायदि दाहार फैखादोंमोन आरोना अब्लाबो इसोरनि अननायाव जोंनि न'फोरा थाङासै आरोना खिन्थु बिदिनो फैबाय थानायमोनबाथ' बारायलांबाय थानायबा न'फोरा थांगौमोन आरोना इसोरनि अननायाव थाङासै थ' मैयाहाय माने न'निफ्राय डकुमेन्टस दै जिथिया माने न'आव दैया स' बोहैबोबाय अब्लानो एकदम फुरा गारि लाबाय ओमफ्राय डकुमेन्टस आरो बेग लाना खारनानै फुरा गोग्लैनानै फुरा दाराय जानानै आरोना ओमफ्राय बिखुंथिबो फुरा साजोबदों गोग्लैनाया आरोना ओमफ्राय बेवहायनो दुलुदों आरोना दाराय जादों ओरैबायदि सान्दा मुलि खोना लादों आरोना आङो बेवहाय ओरैबायदि गाज्रि ओमफ्राय गिनानै माने दैखौ गिनानै खारनायाव फुरा डकुमेन्टस आरि लानानै जे न'फोरा बुखारलांथों लांबा लांथोंसै होननानै फुरा डकुमेन्टसखौ लाबाय ओमफ्राय डकुमेन्टसखौ लानानैहाय मानसिया होखाबाय खारबाय खारनानै फुरा गोग्लैहैखाबाय थ' दायो आङो माने नोंथांमोननो दै बानाखौबो ससे ओरैनो क्लिप्सखौ आं नोंथांमोननो देखायबाय माने मोजाङै भिडिअ लाबाय थानाय जायासै लानो मोनासै नालाय थ' माल माथा उथायनाय मानायावनो माने आंथ' फुरा भिडिअ लानो हाखायाखै आरोना ओमफ्राय दखानाव फैबाय दै सोरांनानै ओमफ्राय आरो दायोबो अखा फैबाथ' माने अखा हाबाथाय बिराद साबधान थानो गोनां जायो आरोना नोंथांमोन आं माने दखाननिबो ससे शेयार खालामबाय दै बानानि बेनोमोन आरोना आंनि बे ससे भिडिअ माने आं माने ब्लग खालामासो सानदोंमोन अब्लाबो आं नोंथांमोन शेयार खालामनानै ससे भिडिअ खालामनाय जाबाय आरोना थ' बिदिब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनाल' थानांला नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना थाबैनो थाङो जेब्ला आं भिडिअ गोदान होयो अब्ला बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरोना